खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बड' इनफ' पइन्ट चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बायदियै दिनैनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनै 12 सेप्तेम्बर 2025 मायथाइ एबा 26 भाद्र दान 1432 शुक्रबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै नोंथांनि गोसोआ बांगोन, खामानि थिलियाव बिथांखिफोरा जाफुंगोन, मुलाम्फानि फालांगिनि खाबु मोनगोन। नोंथाङा नखरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। फरायसाफोरा फरायनायाव मोजाङै दिन्थिफुंगोन। सावस्रिया मोजाङै थागोन। लोगोफोरजों सम हगारनाया गोजोनथाव जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों निला गाब। वृषभ राशि। दिनै धैर्य आरो खस्थ'नि गेजेरजों जाफुंसार जागोन। खामानि मावनायाव गोजौ थाखोनि सुबुंफोरनिफ्राय मदद मोनगोन। फालांगियाव रां थिसननाया मुलाम्फा गोनां जागोन। नखराव अननाय आरो गोरोबलायनाया थागोन। फरायसाफोरनि थाखाय बियो मोनसे मोजां सम। सावस्रिनि फारसे सांग्रां जा। रांखान्थियारि थासारिया जौगागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजा गाब। मिथुन राशि। दिनै गोदान खाबुफोर लाबोगोन। नोंथांनि साख्रियाव जाफुंसारनायनि नेरसोनफोर दं। फालांगियाव बाहागोदारिया मुलाम्फा गोनां जागोन। नखराव गोजोन थागोन। फरायसाफोरनि थाखाय बेयो मोनसे मोजां सम। सावस्रिया मोजां जागोन। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। कर्क राशि। दिनैनि साना रंजानाय आरो थुलुंगाजों बुंफबनाय जागोन। नोंथांनि साख्रियाव दावगानायनि नेरसोन दं। फालांगियाव मुलाम्फा जागोन। नखराव गोजोननाया बांगोन। फरायसाफोरा गावसोरनि खस्थ'नि फिथाइखौ मोनगोन। सावस्रिया मोजाङै थागोन। धोरोमारि हाबाफोराव गोसो गुदुं जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। सिंह राशि। दिनै नोंथांनि गोसोआ गोख्रों जागोन। नोंथाङा नोंथांनि खामानि मावनायाव जाफुंसार जागोन। फालांगियाव मुलाम्फा जागोन। नखराव अननाय आरो हेफाजाब बांगोन। फरायसाफोरा फरायनायाव दावगागोन। सावस्रिया मोजां जागोन। समाजारि हाबायाव बाहागो लानानै मान मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों अख्रांनि गोथां गाब। कन्या राशि। दिनै नोंसोर गावनि खस्थ'नि नांगौ फिथाइखौ मोनगोन। नोंथांनि साख्रियाव दावगानायनि खाबुफोर दं। फालांगियाव मुलाम्फाया बांगोन। नोंथाङा नोंथांनि नखरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। हाबा जानाय जिउआ गोजोनथाव थागोन। फरायसाफोरा फरायनायाव मोजां फिथाइ मोनगोन। सावस्रिया मोजाङै थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों खमला गाब। तुला राशि। दिनै नोंथांनि बिथांखिफोरा जाफुंसारगोन। नोंथांनि साख्रियाव दावगानायनि खाबुफोर दं। फालांगियाव दिदोमथि आरो मुलाम्फा मोनगोन। नखराव गोरोबलायनाय आरो अनलायनाया थाबाय थागोन। फरायसाफोरा बादायलायनायाव जाफुंसार जागोन। सावस्रिया मोजां जागोन। रांखान्थियारि थासारिया गोख्रों जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। वृश्चिक राशि। दिनै गोदान सानस्रि आरो बिथांखिफोरा नोंथांखौ सिगांथिं लांगोन। नोंथांनि साख्रियाव खाबु मोनगोन। फालांगियाव बाहागोदारिया मुलाम्फा लाबोगोन। नखराव गोरोबलायनाया बांगोन। फरायसाफोरा गोब्राब नाजानायनि गेजेरजों जाफुंसार जागोन। सावस्रिया मोजां जागोन। रांखान्थियारि थासारिया सरासनस्रा थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों गलापि गाब। धनु राशि। दिनै खामानियाव गोख्रैथि जागोन। साख्रियाव दावगानायनि खाबुफोर दं। फालांगियाव गोबां मुलाम्फा जानो हागौ। नखरजों सम हगारनाया गोजोनथाव जागोन।
फरायसाफोरा फरायनायाव जाफुंसार जागोन। मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआ गोख्रों जागोन। सावस्रिया मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों फान्थाव गाब। मकर राशि, दिनै खस्थ'नि गेजेरजों जाफुंसार जागोन। साख्रियाव मासि जौगानाया जाथावना। फालांगियाव मुलाम्फा जानायनि खाबु दं। नखराव गोजोनथाव थागोन। जिउनि लोगोरिनिफ्राय हेफाजाब मोनगोन। फरायसाफोरा फरायनायाव मोजां नम्बर मोनगोन। सावस्रिया मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। कुम्भ राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोजां जागोन। नोंथाङा नोंथांनि साख्रियाव जाफुंसार जागोन। फालांगियाव गोदान बिथांखिफोरा मुलाम्फा गोनां जागोन। नखराव अननाय आरो गोरोबलायनाया बांगोन। फरायसाफोरा बादायलायनायाव जाफुंसार जागोन। सावस्रिया मोजां जागोन। रांखान्थियारि बिथिङाव मुलाम्फा जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों खमला गाब। मीन राशि, दिनै नोंथाङा गोदान खाबु आरो मुलाम्फा मोनगोन। नोंथांनि साख्रियाव खस्थ' खालामनाया फिथाय होगोन। फालांगियाव मुलाम्फा जागोन। नखराव गोजोन थागोन। फरायसाफोरा फरायनायाव मोजाङै नम्बर मोनगोन। सावस्रिया मोजां जागोन। समाजारि आरो धोरोमारि हाबाफोराव बाहागो लायोब्ला नोंथाङा मान मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। अब्ला दिनैनि भिडिअ'आ बेखिनियावनो जोब्बाय। एसेनोसै, गोजोन्थों।